Hai, नै जोङो भैरबकुन्द सफैबाय जोंहा कापल्स पार्टी ओरैनो गोलोम बोथोरनि एसे रंजानाय लानो फैदों नैबे चेनेलनि गेजेरजों ब्लग्स भिडिअफोरखौ नोंथांमोनखौ नायबाय थानो खावलायबाय आरो लोगोसे सानसुमै इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बराय हरग्रोनाय थाबाय। जों दायो नै भैरबकुन्दआव बेरायनो थांगासिनो जमानो। आङो सोर सोर थांगोन दाहाय देखायना होगोन लोगोफोर, नायलांबाय थादो। जों दायो भैरबकुन्द सफैबाय नै लोगोफोर। फैनो मोननायखाय नै सानसुमैया बिराद खुसि जादोंदां, हाथायानो लोमलायलायाखै। बिराद गोबाव जाबायमोन नालाय फैयाबो, ओमफ्राय नै बियो आब' माइदां। ओमफ्राय नैबेबो आब' हांमा, सानैखौबो आङो बिब'सो जाजोबो नालाय ओंखायनो आब' होनबाय आङो। जोंना फेमिलि माबासो पार्टिसो नालाय ओंखायनो एसे संखा खावखा लाबोदों जोंनिया। येस। हाय, नै जोङो भैरबकुन्द सफैबाय जोंहा कापल्स पार्टी ओरैनो गोलोम बोथोरनि एसे रंजानाय लानो फैदों नैबे चेनेलनि गेजेरजों ब्लग्स भिडिअफोरखौ नोंथांमोनखौ नायबाय थानो खावलायबाय आरो लोगोसे सानसुमै इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। मोजां मोजां ब्लग्स भिडिअ नुबाय थानो मोनगोन। चेनेलनि अनारा बेनो। जों दायो नैबे दंफां सायायावनो जिरायनानै थाबाय, ओमफ्राय नै बिसोरो जाग्राफोरखौ रेडि खालामगासिनो। जोङो न'आवनो एसे संनानै लाबोखादोंमोन जाग्राफोरखौ। बे जाबाय संख्रि साहा। थांनाय समाव लोंलांगोन बेखौ। ओमफ्राय दायो माखौ लोंगोन? दायो स्प्राइट दोङो ओमफ्राय नै Kumanan lang din ng layan. May, mida. Kita ka mo po. Urin lang. Kami ko tingin nila ba na yung mga sige, sumo lang ng
Nangla nang kasih definisi juga. Ya. Ini dot tahu itu. Ya. Mai dah. Đây nè. Đừng có lăn xe vào. Bạn lúc này rồi. Bạn lúc xe này. Thực ra là ngày nơi của mình thầy đi bốc nơi. Khá đi. Bây giờคุณเป็นbạn lúc này bạnเป็นใครที่มันคิดจะนำรูปของเธอนั่นเลยคือท่านเงินที่เรานั่นนี่rồi tiêuเป็นอันเก็บมาทางการสิ่งเลยอันนั้นApabila persenjuan video panaya, hasil seni ontel kena video panaya, hasil ini sambil style panaya. Thằng lấy cái gì đó có phần gì vậy thế này? Phần 2, 3, 7 xăng. Thằng trai lấy cái phần. Đây, quật thôi có phải cái giật hả? Gì đấy mình đứng này à?
दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर जों दायो न'आव थांफिनसै नै मोनाबायानो सानाबो हाबबाय